Hi everyone, good morning. Ang दा दंफैयो गुवाहाटीयाव गुवाहाटीनि पान बाजार दिघली पुखुरियाव दंफैयो आङो फैदोंमोन नेहरू पार्कआव हाबनो होननानै नाथाय नेहरू पार्कखौ रिपेयारिं खालामबाय थानायनि थाखाय दिघली पुखुरियावनो फैबाय आरोना दिघली पुखुरिया नेहरू पार्कनि खाथियावनो जा समायना जायगा आं आगोलबो बे पार्कआव खेबसे फैखांबाय ओमफ्राय आजिखालि 10 थाखा टिकेट लायो आरोना एन्ट्रि फिस 10 थाखा मोजांथार नाय समायना जायगाया नाय बे रिभार माने फुख्रियाव बे दिघली पुखुरि आरोना नामा बे फुख्रियाव नोंथांमोना बोटिंबो खालामनो हायो फैनानै आं दिनै हारसिं फैनायखाय खालामथ'ला बोटिं नेक्स्ट लेवल नुहुरनाया लासे दिघली पुखुरिया बेयाव बे साइडथिं वार मेमोरियल आरोना वार मेमोरियल बनायना दोनदो बे जिं जिं गासैबो जरा जरा जिरायजोबनायसो जरा जरा जिरायना दंजोबो कपलफोरा ओमफ्राय नैबे साइडथिं मेन गेट लाजिनाय नाङोलै सब जरा जरा गोजासो बे पार्कआव नै साइडथिं सब जरा जरा जिरायना दंजोबो गथ'फोरनि गेलेनाय गोजा गथ'फोरा गेलेयो आरोना बे साइडथिं दिघली पुखुरियाव गुवाहाटीनि मेन टुरिस्ट एट्राक्शन जायगा आरोना बे दिघली पुखुरियाबो नाथाय गोजान गोजाननिफ्राय मानसि फैयो बेवहाय नायनो नाथाय स्टुडेन्टफोरखौसो बांसिन नुदों आरोना पुखुरियावबो गोबां मानसि बेरायनो फैयो गोजान गोजाननिफ्रायबो फैयो टुरिस्ट एट्राक्शन जायगा आरोना गुवाहाटीनि बिराद साफा क्लिनथार जायगाया स्टुडेन्टफोरखौसो बांसिन बेवहाय फैनाय नुदों आरोना स्टुडेन्टफोरखौ कलेजनि स्टुडेन्टफोरखौ भिउवार्स लोगो नोंथांमोना जुदि बे जायगाखौ नुवाखैबा नायफैनो हागोन गुवाहाटी पान बाजारावनो आरोना बे जायगाया फेन्सि बाजार बारखांनानै पान बाजारावनो जायगाखौ दिघली पुखुरि होनना बुङो आरोना लामा जिङावनो एखेबारे लामा जिङावनो नोंथांमोना फैबाथाय लामा जिङावनो नुगोन गेटआ मोननै दङ नाथाय हाबनाय एन्ट्रि खालामनाय गेटआ मोननै बेफोरबायदिनो मोजां मोजां जायगा नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोना बेफोरबायदि जुदि समायना समायना जायगा नायनो गोसो बिदिब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना गोजां बोथोराव ट्रेभेलिं खालामनाय फिलिंसानो आलादा रोखोमनिखा मोजां नाङो आरोना गोजां बोथोराव ट्रेभेल खालामनो आं सेकेन्ड गेटथिं ओंखारलांसै फार्स्ट गेटथिं हाबबाय ओमफ्राय सेकेन्ड गेटथिं ओंखारलांसै पार्कआवल' नङा गासैयावबो बिदिनो जरा जरा जाखायो आरोना माने पार्कफोराव फ्राय ओंखारबाय नाथाय आरो सेकेन्ड गेटथिं हाबफिनगोन बे साइडथिं वार मेमोरियल बानायना दोनदों आरोना बे साइडथिं हाबगोन आं दा पार्कनिफ्राय ओंखारबाय आं बाहेराव बेनो आरोना मेन रडा पान बाजारनि दिघली पुखुरिनि नैबे साइडथिं वार मेमोरियलनि थाखाय गोबां जिनिस बानायना दोनदों आरोना नेरसोन आरोना बिसोरनो सिनायथि बेकग्राउन्डआव नुनाया बे जोंनि इन्डियानि एयारफोर्सनि फाइटार आरोना नैबे बेकग्राउन्डआव नुनाया जोंनि इन्डियानि एयारफोर्सनि फाइटार बेकग्राउन्डआव नुनाया बे इन्डियान आर्मिनि टेंक ना गुलि गावनाय नैबे इन्डियान आर्मिनि
नुहुरनाया आरो जोंनि इण्डियान नेभिनि मिसाइल बै नुहुरनाया इण्डियान नेभिनि मिसाइल बियो समायना मेनटेन खालामना लाखिदो ओरैबायदि साफा खालामना लाखियो बिबारबो गायगासिनो दा नैबे इण्डियान नेभिनि मिसाइल आंनिया दिनैजो सेकेन्ड टाइम आरोना बोसोरनै 2019 फैदोंमोन खेबसे आङो बे जायगायावनो आरोना 2019 नैबेनो आङो बै साइडथिं थांदोंमोन दहाय बै नुहुरनाया दा नैबे साइडथिं फैबाय आरो वार मेम'रियेल मिउजियाम आंनि र' गाहायावबो दङ नायनो गोनां जिनिस गाहायावबो दङ समायना बानायना दोनदों ना वार मेम'रियेल आरोना गुवाहाटीनि जोंनि इण्डियानि मा मा जायामोन सिगां जारिमिनफोरखौ बेयावनो नै बेबायदि सावगारि बोना दोनदो बेवहाय दिनै आरो खेबसेबाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय नैबे आंनि बेक साइडआव नुनाया अमर जवान नैबे अमर जवान नैबेबा मामोन आं मोनथिथ'ला नैबेखौ हबिया मा होनना सोङोबा आं मा खालामना मोजां मोनो होनना सोङोब्ला आङो ट्रेभेलिं खालामना मोजां मोनो नै बेफोरबायदि जायगा मोजां मोजां जायगा हिस्टरिकेल जायगा नायनो मोजां मोनो स' बेनो आरोना आंनि हबिया आं थारैनो आं गावखौनो बिराद लाकि होनना सानो मानोना आं गोबां जायगा बेरायनो मोनबाय बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनबाय आरो लोगोसे बेरायनानै नोंथांमोननोबो नै दा खोन्थिगासिनो आंनि एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामगासिनो स' नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो जुदि सोरबाफोर बे जायगायाव फैनो मोनाखैबा फैनो हागोन दे बिराद मोजांथार जायगाया आङो फैनो थाखाय रेकमेन्ड खालामगोन आरोना नोंथांमोनखौ नैबे दिघली पुखुरी वार मेम'रियेल ओमफ्राय बै साइडथिं आइ लाभ गुवाहाटी होननाय लिरनाय दङ मोनसे जा मोजांथार बिथिंबो आं थांना फैबाय लाइ गायदो नाय सिङाव लाइ मोजां जादो हासार होआखै खोमा मोजां जादो लाइहाबो नाय जोंनि दावहारुफोरा जोंहा बे लाचित बरफुकन मोना माने दावहा मोनसे नांदोंमोन आरोना ब्रह्मपुत्र बेखौनो नेरसोन हिसाबै बेवहाय मुर्ति बानायना दोनदो लाचित बरफुकन कलेजनि स्टुडेन्ट फैदो दे कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोरा बिराद फैदो दिनै आं लोगो मोनदों आरोना खाथिनिनो खोमा बिसोरो कटन कलेजफोरनि जागोन स्टप ट्रेभेल खालामबाय थानोसै मोजां मोजां जायगाफोराव ट्रेभेल खालामबाय थानोसै ओमफ्राय दिनै मोनसे प्लेनिं दंबावोमोन नाथाय बे प्लेनिङा केन्सेल जाबाय आं नेहरू पार्कआवसो फैनो होनना फैदोंमोन नाथाय नेहरू पार्कखौ रिपेयारिं खालामगासिनो एन्ट्रि बन्द आरोना बन्द खालामना दोनथ'दो साननैसो उनाव खुलिफिनगोन स' आरो साननैसो उनाव फैफिनगोन आङो नेहरू पार्कखौबो नोंथांमोननो खोन्थिगोन दा आङो दिघली पुखुरीयावसो दंफैयो खाथि खाथि नांजाब नांजाबखा जायगाफोरा बे मोननै जायगाया नांजाब नांजाबखा आरो जुदि दाहाय सम थायो आरोना सम थायोबाथाय आङो रुपवेयावबो गाखोनो थांनो हानाय ब्रह्मपुत्रनि साथिंजे थाङो रुपवे केबल कार बेयावबो थांनो हानाय आङो दा दसे थानानै जुदि सम सोलाबो आरोना सम सोलाबाथ' उफाय गैखाया सानसे फैबावनांगोन ओरैबाबो आं सानसे फैबावखानांगोन बेयावहाय माने नेहरू पार्कआव साननैसो उनावनो खुलिफिनगोन होनदों सिकिउरिटिफोरा स' फैफिननांगोन मोजांथार नेहरू पार्कआबो ओरैबायदि समायना साफा खालामना लाखिदो ना पिसफुल प्लेस आरोना दान्दिसे सम बेवहाय फैनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजां गुवाहाटीनि क्लिन सिटि होनो आरोना बे पानबाजार खिनाखौ क्लिन सिटि ओमफ्राय जालुकबारिफोराथ' एसे मैला आरोना बे साइडथिं पुरा क्लिन सिटि आरोना दा सेंग्रा बैसोआवनो गावनि शखफोरखौ पुरा खालामनांगौ नंगौना नङा आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन गावनि शखफोरखौ पुरा खालामनांगौ बे सेंग्रा बैसोआवनो नङाबाथाय सम थानायावनो पुरा खालामनांगौ नंगौना नङा नुनाया बे कारगिल वार जादोंमोन ना 1999 कारगिल वार मोनसे जादोंमोन ना बेनिनो सावगारि माबाना दोनदो आरोना बे नैबे आरो 1971आव नेभिफोरा एटेक खालामनाया नैबे 1971आव इन्डिया आरो पाकिस्तानजों एग्रिमेन्ट जानाया एग्रिमेन्ट साइन खालामनाया नैबे जे इन्डिया आरो पाकिस्तानजों वार जादोंमोन ना नैबे मोनसे आरो केपचार खालामना दोनदो आरोना 1965 चाइना आरो इन्डियाजों जे वार जादोंमोन बेसेयाव 1962आव जे वार जादोंमोन बेनिनो सावगारि आरोना नैबे
1962 लादाख लादाखाव दं आं सावगारिखौल' खोन्थिनोसै नोंथांमोननो नाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक खालाम भिडिअनि सिङाव कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो मोजां मोजां जायगा नायबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन आं आरो हाजासे बेफोरबायदि मोजां मोजां जायगा खोन्थिबाय थानो नाजागोन नोंथांमोननो स' साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम जै बर' हारिनि